แล้วलोगोफोर नै अमा थावख्रिजों बान्दा कफिजों एवबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै भिडिअखौ आं देखायनो सेस्था खालामगोन लोगोफोर बेलाय नुखाबाय दा लोगोफोर एवनायखौ अमा थावख्रि दिनै जाखावनोसै ना लोगोफोर बरिया बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर अमा थावख्रि बेदर मोनजायैया दिनै लानानै फैबाय आरोना 1 केजि लाबोखादों अमा थावख्रि बेदर दिनै पुरा जानो हागौ जानोसै जानो हाया गारनोसै ना लोगोफोर दिनै मोननोसैयानो बिमा मोनबाय हा मोनबाय अरा माथो बन्द खालामाखै मोनबायबा मोनथ'वाखै जाहैदों मोनहांहां जाबाय आरोना खावखागोन दिनै मानिखाया जानो हागौ जागोन जानो हाया गारगोन आरोना लोगोफोर माने अमा थावख्रि मोनजायैया बिदिनो बोसोरबासो जाबायमोन खोमालै दिनै थिग थाक बोरैबा मोनस'नहैबाय बर'फोर फानदोंमोन हाबखासिगोन आरोना दिनै लोगोफोर मोनजोबाखै नै दाबो हौलाय बैयावनो दङ नैबे सारायावनो पुरा बान्दा कफिजों एवबाय आरोना लाब्रा बादि जाखावखानोसै दिनै बाब खम गोथाव जागोन बे अमा थावख्रि जोंनि बे क'क्राझाराव अमा थावख्रि मोननांगौआ बिराद खस्थ' आरोना खम मोनो बिरादनो 500 ओमफ्राय सेरसेयाव 500 राङा अमा थावख्रिया आं दा लाना फैनाया जानायखौ आं देखायलालै लोगोफोर नोंसोर लुगैगोन आं ओरैनो खोन्थाबायल' आरोना लोगोफोर दिनैनि ओंख्रिखौ आरो लोगोसे दालि जहल दालि होनबाथाय बिराद बरिया मोनखायो आरोना लोगोफोर बिराद इन्टारेस्ट मोनो आं दालि ओंख्रि होनबाथाय आरो लोगोसे बिदिनो फानलु बाथोन ना गोथां बाथोन थादेरबावबाथाय जाथारबाय आरोना दाथ' नै दालि जहल बान्दा कफि अमा थावख्रि भाजा जाहाबखागोन दिनै आयदा एरनो थिनबाय आंखौ आं एरनाय नायसै आरोना लोगोफोर नायदो नै लोगोफोर रग' रग' नुखायो मबाइलाव एसेल' नुयोलै सेरसे बेदरखौ एरबाय आरो आंना लोगोफोर पुरा जाखावनोसै हाजिरा मावनो लेबार मावनो ओंखारलांसै आरोना लोगोफोर दा लुबैसैलै दे लोगोफोर बरिया बेनो अमा थावख्रि बिराद नामखर आरोना अमा थावख्रि होनबाथाय लकेल अमानिफ्रायबो माने साबसिन जानो बियो ओरैनो लकेल अमा बेबो खिन्थु बेहा एसे आलदासिन जायो आरोना थावख्रि होनबाथाय फुरा नामखरा आरो अमा बेदराव बिदिबा दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आं जानायखौ खिन्थु देखायला दे नोंसोर लुबैगोन नङाबा आं बावनो दोनथ'नोसै